बिथां होननानैहाय बुङोब्लाबो खि आंनो गावनोनो इग' हार्ट जानाय के भाई दीदी को तपा कर लिया। हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल होनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायनो लोगोफोर ओमफ्राय दिनै भिडिअ जाहैबाय लोगोफोर जेबो भाइरेल भिडिअ नङा दे लोगोफोर ओमफ्राय दिनै भिडिअ जाहैबाय लोगोफोर दाथ' नोंथांमोना सेवसार नुखाबाय जानांगौ बे भिडिअखौ ओमफ्राय सेवसार नुवाखैबो जानांगौ दाथ' प्रिति नार्जारीजों नैबे आमाइस टाइगारजों मोनसे कन्ट्रभार्सि जागासिनो दं डाइरेक्टलि प्रिति नार्जारीजों जागोराखैमोन बे कन्ट्रभार्सिया एमजे एन्टिं एमजेखौसो जावदोंमोन मा होनो आमाइस टाइगारा ओमफ्राय दा प्रिति नार्जारीयाहाय रिप्लाइ हरदों आरो ना ओमफ्राय मानो प्रिति नार्जारीया रिप्लाइ हरदों होनना बुङोब्ला टाइगाराहाय प्रिति नार्जारीखौ लानानै एन्टिं एमजेखौ जावदोंमोन नालाय ओमफ्राय दा प्रिति नार्जारीया बिनि सायावनो मा बुंहरखो नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनो हागोन आरो ना नुवाखैबा आं ससे होनो हागोन फार्स्टआव आं टाइगारनि आमाइस टाइगारनि भिडिअ क्लिपखौ ससे होनो हागोन बिनि उनावहाय प्रिति नार्जारीया मा बुंदों नोंथांमोना ससे नायना लानो हागोन आरो ना बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो लोगोफोर बिथां होननानैहाय बुङोब्लाबो खि आंनो गावनोनो इग' हार्ट जानाय के भाई दीदी को तपा कर लिया भाई। आं नोंनि फिसाजो मोनब्ला होमब्लाबो नों बिदिनो बुंगौमोन उसका जो आंटी है स्क्रीन में जिसको देखा इनसे बड़ा है दांत भी कुत्ता के जैसा है उसकी पत्नी का हाँ इसके पत्नी का दांत भी कुत्ता के जैसा है आगे वाला दांत भी। समाजावहाय गासैबो बेफोरबादि लेथ्रा बा मैला खोनासंग्रा मानसि गैजा मादै बे एमजिआ बिजों नोंनि पार्सनालि मा जादों मा जाया बेखौ आं बुंनो थाङा गिबियावनो खुलुमबाय रायजोफोर बे भिडिअखौ नुखाबाय नुनानै माबादि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहरनो दाबो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहा सोरखौ बांसिन सापर्ट होयो प्रिति नार्जारीखौ ना आमाइस टाइगारखौ सापर्ट होयो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंहरनो हागोन आरो ना सोरखौ मोजां मोनदों सोरखौ गाज्रि मोनदों नोंथांमोना बे कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन लोगोफोर ओमफ्राय आंनि साइडनिफ्राय जेबो बुंनांगौ गैया बिसोरनि कन्ट्रभार्सिनि गेजेराव आंना बेल' जे नोंथांमोन नुयैखौ नुहोनाय बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाना फैनाय जादों ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय।